गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गोदान पार्लियामेन्टखौ बेखेवबाय। दिनै 28 मे खालि फुंनि समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गोदानै लुफुंनाय पार्लियामेन्टखौ बेखेवबाय। लोगोसे समायना आरो समानथाय खुंथायनि नेरसोन गोथार सिंगलखौबो थिसनबाय। मख'नो गोनांदि बे गोदान बेखेवनाय पार्लियामेन्टखौ टाटा प्रजेक्ट लिमिटेडनि गेजेरजों लुफुंनाय जादों आरो बे पार्लियामेन्टआव सावरायलायनाय हाबाफारिनि समाव गासै 1270 एमपिफ्रा बाहागो लानो हानायनि खाबु दङ। जोबोद दुखुनि खौरां, बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव खौरां। सासे गुनगोनां बर' फिसानि अबथिरा जिउ खहा। मैया हराव चिरां जिल्लानि आमटेका गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिनि प्रिन्सिपाल बिरजय ब्रह्म बिथाङा रुंसारि जालांबाय। मख'नो गोनांदि बिरजय ब्रह्म बिथाङा निस्टिमा दख'रा एफसनि बुंथिगिरि आरो गोबां समाज धोरोम आफादनि मावथि बिबानगिरिमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव बर' हारिया हाजासे खहा जाबाय। बिथांनि जिउ खहा जानायाव ओनसोलनि लोगोसे बर' हारियाव गोथौ दुखु मोनहोदों। अरां माहारियारि हाग्रामायाव आयेननि बेरेखै थानाय सुबुंफोरखौ सनितपुर जिल्ला खुंथाय होखारनो साखाफारा जादों। अरां माहारियारि हाग्रामायाव सोलिदों होखारस्रांनाय हाबाफारि। गोदानै फुवारनानै सरजाबनाय मावबिथांखिनि थाखाय दिनै फुंनिफ्रायनो अरां माहारियारि हाग्रामायाव सोलिदों होखारस्रांनाय हाबाफारि। बे होखारस्रांनाय हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिजों सनितपुरनि आयेननि बेरेखायै दखल खालामनाय गासै 11,000 बिगा हाखौ उदां खालामगोन। सनितपुर जिल्लानि सा 2,000 पुलिसफोरा होखारस्रांनाय हाबाफारियाव मुखुब जादों। दिनै सनितपुर जिल्लानि टेंफुङा सर, बिस्कुटि सर्दार सर, पानसु सर, देङागुरि सर गासै मोनबा सर बेदखल उदां खालामगोन सनितपुर जिल्ला खुंथाया। गं 60 नाव आरो 50 ट्रेक्टरजों होखारस्रांनाय हाबाफारिया जागायबाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना 1 नं टुक्राझार बाप्टिस्ट मण्डलनि गिर्जायाव BPF दोलोनि आफादगिरि एबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारजों लोगोसे खाम्फा बरगयारि, फानिराम ब्रह्म आरो जेम्स बसुमतारी बिथांमोना इसोरनियाव आरज गाबदों। राजखान्थि थांखिजों नङा, इसोरखौ गाबज्रिनो उस्लायो आरो टुक्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमलायनायनि थांखिजोंसो टुक्राझारनि गिर्जायाव हाबनानै आरज गाबफैदों होनना आगुनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। इउनाइटेड चिरां दुवार फुटबल क्लाबनि बानजायनायाव चिरांनि काजलगाव स्पर्ट्स एस'सिएशननि फोथाराव अपेन फुटबल ट्रायल हाबाफारि। मोजां जोलुर गेलेगिरि नागिरनाय थांखिजों इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि बानजायनायाव चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशन काजलगावनि गेवलां फोथाराव दिनै 18 बोसोर आरो 22 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि गेवलां जोलुर नायबिजिरनाय लानाय जादों। जेराव आसामनि अनगायैबो बेंगल, झारखन्ड बायदि रायजोनिफ्रायबो ट्रायल खालामगिरि लाइमोनफ्रा खमैबो 600निबो बारा बाहागो लायो आरो बेयावनो बोसोनगिरि हिसाबै बाहागो लाफैयो मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथाङाबो। मख'जायोदि आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां डक्टर सांग्राम ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला बे फुटबल ट्रायल हाबाफारि लानायनि थांखिया जादों सायख'जानाय गेलेगिरिफोरखौ क्लाबाव दोननानै मोजां फोरोंथाय होनायजों लोगोसे आसाम आरो भारत हादरनि गुबुन गुबुन फुटबल खेलायाव बादायहोनानै गावखौनो मुलुगनि साफा राफोद आरो मोजां गेलेगिरि महरै सिनायथि होनाय। ओरै फारसेथिं बर' फिसा भारत हादरनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारीआबो सासे मोजां गेलेगिरि जानोबा गाज्रि बेसाद जानायखौ गेलेगिरिफ्रा जिउआव जायगा होनो नाङा आरो जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां गेलेगिरि दिहुननांगौब्ला स्पर्ट्स एकाडेमि नांथारगोन आरो बेबायदि एकाडेमिखौ खुलिनो हाग्रा बर'फोरनि गेजेरावबो गोबां दंसै होनना बिथाङा बुंथियो। हावरि आफेद आदर्श फरायसालियाव सजल फाउन्डेसना मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। गसाइगाव महकुमानि हावरि आफेद गामियाव थानाय आदर्श फरायसालिया थांनाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव 100% उथ्रिसारनो हादों। गासै 11 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन आरो गासिबो फरायसाया उथ्रिसारदोंमोन। दिनै फरायसालियाव सजल फाउन्डेसननि मासिगिरि सजल कुमार सिंह बिथाङा नुजाथिनानै उथ्रिसारनाय गासिबो फरायसाफोरखौ मान बावो लोगोसे इयुनावबो गोसो होनानै फरायलांनो थुलुंगा होयो। आसाम रायजोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोनि गं 28 जिल्लानिफ्राय आबसा आयेनखौ बोखारबाय। आसाम सरकारा मोनसे गोनां सावरायनायनि गेजेरजों आबसा आयेनखौ बोखारबाय। आसामनि DGP JP सिंह बिथाङा थांनाय सानखालि मोनसे टुइटनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावनानै होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTR राजखान्थिनि दुंबुर खौरां। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव UPPL आरो BPFनि गेजेराव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायाव बिजाथाय फोरमायदों BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों UPPL दोलोनि गोबांथार रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ मोजां मोननानै
BPF आव जइन जादोंमोन। BPF आव जइन जानायखौ इउपिपिएल दोलोनि माखासे सुबुंफ्रा सहायनो हायाखैमोन आरो बिनि थाखायनो इउपिपिएल दोलोआ बिसोरखौ गाग्लोबो होनना काम्पा बरगयारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों।